Amerika थांनि लोगोफोर U.S.A तो चलिए चलो U.S.A हेलो लोगोफोर खुलुमबाय आङो सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगआव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय आङो दा आमेरिका थांनो नागिरदों आमेरिकानिफ्राय फैफिनोब्ला गवायावबो हाबबोनाय जागोन ओमफ्राय दा बर्तमान आसामावनो दङ दा आङो आमेरिकायाव माजों थांगोन मा लानानै थांगोन नोंथांमोना बे ब्लगखौ जोबजासिम नायलांबा मिथिनानै मोनगोन आरोना आङो बर्तमान दायो आसामावनो दङ बिदिब्ला आङो ब्लगखौ आसामनिफ्रायनो जागायनोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय आमेरिका थांनि लोगोफोर U.S.A तो चलिए चलो U.S.A थांनि U.S.A जाम्बि मोनथिया नामा U.S.A थांनांगौ र' नैबे मासिजों थांसै चलो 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 U.S.A चलो U.S.A थांनिलै लोगोफोर थाब मोनहैगोन नैबेजों थाङोब्ला तो लोगोफोर फ्लाइटआ बिराद स्पिड खारो माने एकदम गाखोस्लाबनो हालायलाया ओरैबायदि बिरो माने आमेरिकायाव थांग्रा फ्लाइटआ तो लोगोफोर ओरै फैबावलाय भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया आमेरिकायाव दा मोनहैब्लासो फैनो बालायगोन बिसोरो बै बे बिचआव एकदम दै जिं जिं ओरैबायदि डेन्जार थायोना दा मोनहैब्लाथाय फैनो बागोन बिसोरो नैबे मासिजोंबो थांजायो ओमफ्राय नैबे मासिया माने गवासो थांगोन नो गवा U.S.A आव मोनहैनाय नङा खोमा नैबे मासिया गवासिमल' दं आरोना थावा बे मासियाबा U.S.A थाङो ओमफ्राय नैबे मासिया माने गवासिम थाङो गवासिम थांग्रोनोसै नामा तो लोगोफोर गवासिम थांग्रोनोसै ने गवा थांनि गवा 2 hours later नै लोगोफोर मोनफैलायबाय गवा नायदो नै गवानि समायना प्लेसखौ नैबे जाहैबाय गवानि समायना बीच लोगोफोर नाय ओरैबो नाय गवानि ओमफ्राय बेयावहाय आंना मोनसे हटेल दं आरोना बे हटेलाव खामानि मावोलै आङो लोगोफोर गवायाव ओमफ्राय आङो माने जेबो रोङा आङो लोगोफोर बर'बो रोङा बर'खौथ' आङो खोनाफेराखैनो बर' रावा मा लोगोफोर आंथ' माने बिदिनो How are you? Why are you going? Yes, I come ओंखाम गोजां सोमजाहां I come नै बिदिखौल' खोनादों आङो लोगोफोर माब्लाबाबो आं बर'खौथ' माने खोनाफेराखैनो ओमफ्राय दायो नै मायाव थांबावनो लोगोफोर दा गाखोजालानो माथो फ्लाइटआ र' बेयावनो एसे गवायावनो एसे रेस्ट लानोसै तो लोगोफोर नैबे जाहैबाय गवानि हटेल आरोना आच्छा बियो गवानि U.S.A नङा दै आमेरिका नङा लोगोफोर गवासो दै गवा नैबे जाहैबाय गवानि हटेल बेयावहाय रावबो बर' राव रोंग्रा मानसि गैया आरोना बर' रावखौनो बुजिया आरोना मोनथिया आरोना मा बर' राव दा माने गवानि हटेलावहाय हाबनोसै फैदो सिङावहाय देखायनोसै मा दङ नैबे जाहैबाय गवानि हटेल आरोना लोगोफोर नैबेयावहाय गेस बेयावहाय बायदिसिना संनो हायो आरोना बेदर बायदिसिना एवो ओमफ्राय ओरैजाय ओंखाम जानोसै आरोना गवानि हटेलावहाय लोगोफोर मा ओंख्रि दं एसे देखायनोसै नोंथांमोना नायनो हागोन नै कफि भाजा गवायावहाय लोगोफोर गवायाव कफि भाजाबो मोनो ओमफ्राय बेयाव मा दंबावो बाथोन बुट ओंखाम तो लोगोफोर गवायाव माने कफि भाजा बाथोन बायदिसिना गासिबो मोनजोबो आरोना आसामनि बायदि आसाम नङा दै लोगोफोर आसाम नङा गवासो गवा लोगोफोर गवा ओमफ्राय आमेरिका आरोना आंनाथ' दायो आमेरिका थांग्रा गवा थांग्रा फ्लाइटखौ आङो दोनबोजोब्बाय दायो माने फ्लाइटआ गैथ'ला ओमफ्राय लोगोफोर आङो दा दसे थानानै आसामावहाय थांगोन आरोना लोगोफोर दा आङो बर्तमान आमेरिका ओमफ्राय गवा बेरायगासिनो दं आरोना लोगोफोर दा आङो गवानि हटेलाव दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दा गवानि हटेलाव आङो एसे जाग्रोनानै लानोसै 1 hour later तो लोगोफोर बरियानो गवानि मोनसे समायना हटेलावहाय ओंखामखौ मिरामिस
जाग्रोनानै लाबोयो आरोना 700 थाखा लादों मिरामिसाव ओमफ्राय लोगोफोर आमेरिकायावबो थांनांगौ दङ आमेरिकानिफ्राय आरो आसामाव थांफिननांगौ दङ होमबा आङो लोगोफोर ब्लगखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना जुदि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होब्लानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो लोगोसे फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामना लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बिराद खामानि दं आंहा माने दायो बेगावहाय जि सोनांगौ दङ माने आसामाव थांनांगौ नालाय आंथ' दा माने बर्थमान गवा आमेरिकायावसो बेरायगासिनो दं नालाय बिदिब्ला आङो आसामाव थांबाय थानि बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि